स्टार्टिं हाग्रामा उजिनाहारि लानायनिफ्राय दिनैसिम आंनि फिचार फिल्म गिदिरा सयथा ना सयथा जाबाय नामा कमप्लिट फिल्मानो एवार्ड मोनजोबदों होनजायो। ओमफ्राय हिन्दी फिल्मबो दङ नागा फिल्ममोन बियो। ओमफ्राय मोनसेल' गोदान मुगा जोंनि फिल्मा फिल्म डिभिजननिमोन बेखौ एवार्ड मोननो हानाय जायाखै खारन जोंनि माखासे आर्टिस्टफ्रा बे एसे खमजुरिमोन नामा बेनि थाखाय बेखौ एवार्ड मोननो हानाय जायाखै खिन्थु फिल्मा मोजांमोन बेबो। बेनिफ्राय आङो हाग्रामा उजिनाहारिनिफ्राय लानानै गोदान मुगा ओमफ्राय हिन्दी फिल्म बेनि नामखौ बावबाय आङो। बेनिफ्राय जांफाइ जुनाग मोनसे दङ एसामिस बर' मिक्स ओमफ्राय बेनिफ्राय दाउ हुदुनि मेथाइ आं बिसिमाव फिचार फिल्माव एक्टिं खालामनाय जादों आरो बेनिफ्राय गोबांथार दूरदर्शननि सिरियाल दङ बबेबा 13टा एपिसड बबेबा 11टा एपिसड बबेबा 9टा एपिसड बहुद सिरियालाव एक्टिं खालामनाय जाहैबाय। बेनिफ्राय रिसेन्टलि लास्ट सर्ट फिल्म नैबे राजा द मर्निंनि फिल्म बेवहाय बे फ्रम न'वेर बेवहायबो आङो एक्ट्रेसनि बिमानि रल खालामदोंमोन। दा बेखिनिनिफ्राय दिनैसिमाव आङो माने फिल्माव एक्टिं खालामनाय जायाखै आरो बै समाव गोदान लाइमोनमोन गोदान मोनब्लाबो आं बहुद उन्दैनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला एप्रक्सिमेटलि क्लास 4निफ्रायनो आं बहुद एक्टिं खालामखायोमोन आरो अलवेज आं नेचारेल एक्टिंखौ फल' खालामोमोन उन्दैनिफ्रायनो एलपि स्कुलाव हाबनायनिफ्राय एक्टिं खालामनाय हिसाबै हाग्रामा उजिनाहारियाव आंखौ जेला एक्टिं खालामनो नागिरनानै लायोमोन आं बे समाव न'आव थायामोन एसे एबसुनि आन्दलन समाव आङो माने ओरैबारै आनसलिकआव बिदिनो रल दंमोन हिसाबै ओरैबारै थाङोमोन नागिरै आंखौ न'आव खननैसो नायबाबो मोनैनि आं होनबा रामफल आनसलिकआवसो कनफारेन्सआव दंहैयोमोन बेवहाय आंखौ नागिरहैनानै मोनदों। ओमफ्राय जेला एप्रच खालामहैबाय आं मोजां मोनदोंमोन आरो मंगलसिं हाज'वारि सारानो खिन्थादों जाहैबाय। ओमफ्राय जोंदाव बड'सा थांनानै नागिरहैबाय नागिरनानै आंखौ नायबाय नायनाय लोगो लोगो खेबसेनो जाबाय आरो बिदिनो शुटिङाव लिंहरबाय आंखौ लिंहरनानै बाहायनो हटेलाव बे समाव इंडास हटेलमोन दानि अमस्रिया बे इंडास हटेलाव थाबाय थानानै बिदिनो आंखौबो स्क्रिप्ट लिरनाय डायलग डिलिभारियाव खोब एक्सपार्ट होननानै फोरोङाखै माने आंखौसो आंनिफ्राय हेल्प लादों आरो बेबायदि जानांगौबा बिनि डायलगा माबोरै जानांगौ बे समाव आंबो डायलगनि माबायाव एसे हेल्प खालामबाय फिल्माव बयबो ज' अन द स्पट स्क्रिप्ट खालामदों हिसाबै आंबो हेल्प खालामबाय। ओमफ्राय एक्टिं जेला खालामहैयो एक्टिंखौ आं खुनु गोदान बायदि मोनाखै आरो माने अलरेडि आङो स्टेजाव बहुद गाखायो हिसाबै जात्रा गान हक माबा हक आंनो माने डाइरेक्टर बादि जायोमोन स्टेज ड्रामा वान एक्ट प्लेफ्राव आङो बिदिनो डाइरेक्टर जाखायोमोन बिदि हिसाबै आं गोदान बायदि मोनाखै खोब नेचारेलि आं एक्टिंखौ खालामलांदों। आंनि एक्टिङाव डाइरेक्टरा रेकर्ड खालामनायाव खुनु प्रब्लेम मोनाखै आरो थाब नांगौ बादिनो आं थाबनो एक्टफोरखौ होनो हादों। मा रल लायामोन बायद' बे फिल्माव आंना रला जाहैबाय माने एसे हिन्जावनि केरेक्टार हिसाबै मेइन रलाव आंमोन आरो जाय माने हाग्राखौ दानफायस्रांनानै मानसि जाथिया रेप खालामदों हाग्रानि सायाव थिग बे रलखौ आङो सासे सिख्ला हिसाबै आं खालामनाय जादों आरो माने बर' सासे सिख्लाखौ जेरै रेप खालामबा जायो हाग्रानि सायाव बिदि रेप खालामनाय जायो बे हिसाबै सिम्बलिक हिसाबै आंखौ लानाय जादों आरो बेयाव मेइन रला आङोमोन आरो हिन्जाव एसे माने वमेन केरेक्टार हिसाबै रेसपन्स मोनदों बिराद मोजां बयबो माबा होनायखायनो जों नेसनेल एवार्डबो माने बर' जाथिनि बेस्ट माने टप रेंकनि फिल्म होनजायो आरो बेखौ बेनि एवार्डआ नेसनेल एवार्ड माने बुंनो थांबा आलायारननिफ्रायबो सनमान गोनांसिन आरो नेसनेल लेभेलनि बियो। खिन्थु जोंनि बर' जाथिया बै समाव आं जेला एक्टिं खालामनानै फिल्मा ओंखारनायनि उनाव नायनानै थांनानै ना ओरैबादि रायहैयोमोन लामा गाज्रि खाथारनो माबानो बिदि आरोना मानसियानो मोजां नंखायानो सरित्र गाज्रि खाथारनो आं बे समाव सासेखौबो गोसोथोनोबो रोङामोन
आं सेंग्राफोरखौ मोजां नुनो रोङामोन हौवा हिन्जाव आं बासिनो रोङामोन मानसि नालाय मानसि आरो खिन्थु आंनि खोमायावनो आं जेला बासजों फैनानै सानसेखालि आंनि फिल्मखौनो आं हलाव नायनो फैबाय माने आर्टिस्टफोरखौ बिदिनो लेंहरनानै नायहोनाय जायाखै आंबो आंनि फिल्मखौ नायलाबायनो होननानै आं हारसिङैनो बासजों गोदाव सोराव फैबाय आरोना ओमफ्राय गंगा हलाव जेला नायनो फैयो होमबा गेटमेनफ्रा आंखौ सिनायबावाखै सोबावाखै डाइरेक्टरा सफैसान्दि आङो खुब गेटआव आलायाथन जाबाय आं मिनिबायबो आंखौ सोआ ओमफ्राय आंखौ टिकेटबो लानो होआ ओमफ्राय जेला डाइरेक्टरा फैबाय होमबा नोंसोर बेखौ सिनायाखै नामा बेनो एक्ट्रेसआ होननानै आंखौ सोबाय आरो ओमफ्राय सिनेमा नायनानै थांखांबा आं मानसिफोरनि आंखौ गाज्रि रायलांनायखौ आं ओरैबायदि खोनानानै लाजिबायबो दुखुबो मोननो ओंखारबाय आं अब्लाबो आं गोसो बायाखै जिहेथु बे फिल्मनि मिनिंखौ आं बुजिखागौ बेनिफ्राय आङो थांबाय बिदि खाख्लबनानै जाम्बि बायदि थाबायग्रा जाबाय आङो मानसिफ्रा रायनायखौ नागारा ओमफ्राय आं नेबाय थाबाय बे फिल्माथ' नेसनेल एवार्ड निस्सय मोनखाथारगोन आं बेसिम नेबाय थादों आरोना न'खरनि मानसियाबो आंखौ मालायनि खोथा लानानै रायबाय नों खालामनाय फिल्मा माथो मोजां नङानो माथो गाज्रि रलाव एक्टिं खालामदोंनो नोङो माथो नोङो बेबायदि खालामजादोंनो आंनि भइसआल' जे बेवहाय हाबनानै दङ आंखौ जे ओरै भइस नांगौ बिदि भइस दिहुन होननानै डाइरेक्टरा थिनदों जास्ट बेनि नांगौ बायदि आं दिहुननानै होदों बेखौ जेबो बुजियालासिनो आंखौ गोबांथा आंनि न'नि माने काजिन ब्रादारफोर दङ बहुद सोंखारिदों आं बहुद सहायनांदों आरो इभेन एक्सेलेन्स इन्टेलेक्सुयेल मानसिफ्राबो सोरबाया बुंदों आंखौ बिसोरबो मोजाङै बिजिरनानै नायालासिनो फिल्मा मा केटेगरिनि थांगासिनो दं मानो खालामदों बेखौ बुजियालासिनो आंखौ बहुद सोंखारिदोंमोन ओमफ्राय बे समाव नायनानै मानसिफ्रा सेटिसफाइ जायाखैमोन आरो हयथ' दानि मानसिफोरनि साननाय हनाया गुबुन जानो हागौ गोदोनि बै समनि मानसिफ्रा इसिबां ब्रड नङामोन माइना बेखायनो बिसोर बुजियाखैमोन इभेन बुंदोंसो है बे फिल्मा बोरै एवार्ड मोनखोब्रा मारै नेसनेल एवार्ड मोनलायलायखोब्रा फिल्मानो नंथ्रा बेबायदि दंफां दाननानै लाबोनायखौलाय जों सामफ्रामबो नुयोलै जोंनि दरखंजों सामफ्रामबो लाङो बेबायदि माने गड गिफ्टेड होननानै साननांगौ आरोना एक्टिं होननाय जिनिसा बानायनानै जाया आरोना गावहा इनबर्न टेलेन्ट थानांगौ जे रलखौ नों एक्टिं खालामनो थाङो बेखौ हार्टआव सोनानै लानांगौ ना बे मा कारेक्टार बे फिल्मना कारेक्टारा मा बिदों नों बेखौ फरायनानै हार्टआव सोनानै लानांगौ ना बै कारेक्टारखौ जानो हानांगौ जुदि नों रियेल आर्टिस्ट जानांगौबा नों बै कारेक्टारखौ जानो हानांगौ आरोना नों साननो नाङा दे आयौ बेखौलाय आं बोरै खालामनो बे बिदि नङा नों बे नङा नों बैखौसो दिन्थिनो थांगोन नालाय बै कारेक्टारखौसो नों जानो हानांगौ आरो बेखायनो जोंनि आर्टिस्टफ्रा साननो नाङा जे आं ओरै एक्टिं खालायगोन बिदि नङा स्ट'रिया मा डिमान्ड खालायदों स्ट'रिनि कारेक्टारा मा डिमान्ड खालायदों बेखौसो सासे आर्टिस्टआ दिन्थिनो सेस्था खालायनांगौ आरो बेखौ जानला मोनला सायाव ओरै होनबा जानाय नङा बहुद आर्टिस्टआनो जेन'बा आं आथिं लेंग्रा जेन'बा आं मेगन खानि होनलाबायना खालामलाबायो आरो नों स्ट'रिया मा डिमान्ड खालामदों बेखौ बिसोरो स्टाडि खालामा आरो डाइरेक्टरा जे थिनो स्ट'रिया मा डिमान्ड खालायो बेखौसो सासे एक्टरा एक्टिं खालामनानै देखायनांगौ आरो आं दानि लाइमोनफोरनि सायावबो आं बेखौनो बुंगोन एक्टिं होननानै बुङोबा ग्लेमार नङा एक्टिङा जादों नोंनि फाव खालामनाया जादों मोनसे आर्ट आरो बियो मोनसे नोंनि खामानि आरो एक्टिं खालामब्लानो मोगथाङावबो रियेल लाइफआव आर्टिफिसियेल गावखौनो माने श' खालामनांगौ बे नङा आरो एक्टिङा जाहैदों मोनसे आर्ट मोनसे कला आरो बियो नोंनि मोनसे मावनाय जायहा मावनो हायो बे मावनांगौ आरो ना जाय सोरबाया मावनो लुगैबाबो बे मावनो हाखाया बे बुंबाबो बुजिनाय नङा बेखायनो आर्टिस्टफ्रा गावखौ ग्लेमारल' होननानै श' खालामालासिनो स्ट'रि जे डिमान्ड खालायदों बेवहाय डिमान्ड बायदियै एक्टिंखौ श' खालामनो सेस्था खालामनाया गाहाम खिन्थु बिसिनाव खुनु सेन्टिमेन्ट सिम्पेथि गैया आरो बिसिनाव ना माने जों मा दंस मा खोमानानै लागासिनो दङ खिन्थु आंनाव एक्टिं खालामनायजों लोगोसे इभेन आंनि फादारा जेब्लायबो बुङोमोन आं बेबायदि खावनाय दंफांजों न' लुवा बेखायनो जोंनि फादारा बुंनाय हिसाबै सेन्टिमेन्टआव दंखायोमोन जों फिल्माव आंनि थाखाय जेबो गोनो गोथो जायाखै आंहा मा बेरखांहोनांगौ आंनि माने इनबर्न टेलेन्ट दंखायो हिसाबै आंनि हार्टनिफ्राय जानांगौ बे ओंखारदों आरो गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ
सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।